11/3/2025 आंनि हिन्जावा गुबुन हारिजों खारबाय। खुलुमबाय नोंथांमोन। आङो बेसेबांबा गोबाव जाबाय इउटुबाव भिडिअ आपल'ड खालामैया। दा आङो फेसबुकावहाय बांसिन एंगेजमेन्ट जानानै दं। दा जेखि जादोला आङो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै मोनसे जाथायनि सायावहाय भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोनहा बे सिगांनि सुंद' भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ जाथाया मा रोखोमनि, नङा होमबा? अब्लाबो आं नोंथांमोननो फारियै खोन्थालांगोन। दा बे भिडिअखौ आंनो निखिल नार्जारी मुंनि सासे फंबाया बानायनो हरदों आरो गावबो सुंद' भिडिअ बानायना हरदों। दा भिडिअनि गासै रिक्सा बे फंबायनाव थाजोबगोन। दा आङो बे भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन। माने बेफोरबादि जाथाया दिनैल' नंला, गोबां समनिफ्रायनो जाबोबाय थाबाय बा मामुलि खोथासो जाहैबाय, नङा होमबा? दा अब्लाबो गुबुनखौ मदद खालामनांगौ हिसाबै जाहाथे बिनि प्रब्लेमा सल्भ जायो खोमा होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों नोंथांमोन। दा जाथाया ओरैबायदि जादों नोंथांमोन, निखिल नार्जारी बे फंबाया गावनि हिन्जाव अनिता नार्जारीखौ लानानै बियो तामिलनाडुआव थायोमोन। तामिलनाडु बबे जायगायाव थायो? दा बियो तामिलनाडुनि कयमुटुर डिस्ट्रिक्टआव थायोमोन। कयमुटुर डिस्ट्रिक्टनि कालापाट्टी नेहरू नोगोराव बिसोरो हाउस किपिंनि खामानि मावोमोन, गाव भिडिअआवनो खोन्थाखादों। दा बेहाय खामानि मावबाय थानाय समावनो बिनि बिसि अनिता नार्जारीया सासे आदिबासि हौवाजों मोजां मोनलायनानै बे 11 थारिख खालि खारलांबाय होननानै बियो आंनिसिम फोरमायहरदों। दा जोबोद दुखुनांथाव, नङा होमबा? आरो लासिंसिं बेफोरबायदि जाथाया सिगां समनिफ्रायनो जाबोबाय, दासिमबो माने कन्ट्रल गैया आरोखि। दासिमबो बे जाथाया सोलिगासिनो दं, नङा होमबा रायजोफोर? दा बिसोरो बबे जायगानि थागिबि आसामाव, बेखौबो आं खोन्थाहरनाय नोंथांमोननो। बिसोरनि गामिया जानांगौ सेमेन्सापरि, जार्मानबारि, डिस्ट्रिक्टआ जाहैबाय धेमाजि, आसाम। डिस्ट्रिक्टआ धेमाजि, स्टेटआ आसाम। 787061 बिसोरनि पिन क'डआ। दा बे जायगानि बिसोरो। दा बेखौनो आं खावलायगोन नोंथांमोनहा बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो, जाहाथे बे फंबाया गावनि आंगो बिसि अनिता नार्जारीखौ थाबैनो मोनफिननो हायो आरो न'आव लानानै थांनो हायो। मोजाङैनो मोजां, नङा होमबा? दा गोबां रिक्स जायो, नङा होमबा? बाहेरायाव बेफोरबायदि मानसि गोमायोबा, सोरजोंबा खारफायोब्ला। दा गामिनिफ्रायबो भिडिअ बानायजानो लुगैदों होननानै बे फंबाया आंनिसिम फोरमायहरदों। बेनिखायनो आङो बे भिडिअखौ लाबोनानै होफैबाय नोंथांमोननि गेजेरावहाय। दा नोंथांमोनहा जेरावखि नुवा बे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै थाबैनो खोन्थाहरबानो जाबाय। आरो हायोब्ला आंनिसिमबो खोन्थाहरनो हागोन नोंथांमोनहा बबेबा जायगाफ्राव नुसनबायोबा। दा बिदिब्ला नोंथांमोन बे फंबाय बानायनानै हरनाय सुंद' भिडिअखौ फारियै नायलांबानो जाबाय। खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा निखिल नार्जारी, आंनि हिन्जावनि मुङा अनिता नार्जारी। स्टेटआ जाबाय आसाम, डिस्ट्रिक्टआ जाबाय धेमाजि, पिअ'आ जाबाय सेमेन्सापरि, गामिया जाबाय जार्मानबारि। दायो आं दङ तामिलनाडुआव। डिस्ट्रिक्टआ कयमुटर, जायगाया नेहरू नगर, एनजिपि नार्सिं कलेज। हाउस किपिं खामानि मावो। बे मासनि 11/3/2025 आंनि हिन्जावा गुबुन हारिजों खारबाय। दाफोर सोरबाफोर मोनबाय बायदोंबा हमना दोन। दाफोर नुबाय बायोब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम। दामानि बिराद टेनसन जादों। जानाय लोंनाय थिग गैला आरो उन्दुनाय थिग गैला। अन्नानै सोरबाफोर नुबाय बायदोंबा हमथाना दोन बिसोर सानैखौ। आंनि आफानि मुङा बिनाराम नार्जारी आरो आंनि आइनि मुङा मन्जु नार्जारी। डिस्ट्रिक्ट धेमाजि, पिअ सिलाबोथार, गामिया कमलपुर। 10 थारिखनि मोनानि 6 रिंगायाव आंनि बिसि एबा हिन्जावा मालाय हारिजों खारदों। 11 थारिखनिफ्राय दिनै 13 थारिख जालांबाय। आं दिनैसिम नागिरना मोनाखै। बेनिखायनो खावलायोदि रायजो राजा नोंथांमोनखौ बिसि एबा हिन्जावखौ बहाबा नुदोंबा आंनि कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम।